नमस्कार शान्तिपुर बासि रायजो राजा नोंथांमोन दिनै बाहाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज कम्पानिनि बे दखानखौ दिनै खुलिफैबाय बे बाजाज कम्पानिनि बे दखाननि मालिकआ जाहैबाय आंनिनो फिसाला बिरखो बसुमतारी बेहा दिनै सेरफांगुरियाव माने पार्मानेन्ट मोनसे दखान दंखायो मासाव प्राय बिदिनो 50तासो गारि फानो आरो जोंहा मासावहाय दा दिनै नैबे मोनसे ब्रान्च जोंखौ कम्पानिया थिनबाय थादों बेहाय जायगाया माने बेकवार्ड बहुत गोजान थांनो फैनो गोजान जायो जाहाथे रायजोआ सुबिदा मोनो बेनि थाखाय जों बाइक खुलिफैदों बाहाय माने रायजोफ्रा माने बाजाज बाइक जायहा लानो गोसो गासिबो रोखोमनि बाइकखौ बाव मोनगोन आरोखि गासिबो रोखोमनि ओमफ्राय जाय लानो गोसो बावनो लानो हागोन जेनेबा नों गोजानाव थाङोबा थांनाय फैनाय खरसानि खोथा दङ थावबो खरसा जायो दिनै बे खरसायाबो बाहाय सेभ जागोन आरो बे जायगायाव जोङो सार्भिसिंखौबो थाबैनो खालामनाय जागोन आरो दा जोङो नैबे खुलिजेननायनिफ्राय प्राय नैबे नभेम्बर मास जोबजासिम ओरैबायदि अफार होगोन माने मोनफ्रोमबो बाइकआव हेलमेट मोननै होगोन आरो थाव लिटारबा जों हरनाय जाहैगोन आरो मोनसे गिफ्ट मोनखागोन आरोखि लोगोआव बेजों लोगोसे आरो मा होनो जायफ्रा केस बायो केस फैसा बायोब्ला जों बेनो 1500 केस बे हरनाय जाहैगोन केस फैसा होनानै बायोब्ला बे 1500खौ लनावबा होनाय जानाय नङा आरोखि फाइनान्सआव लानायफोरा दा लायोब्ला माने मिनिमाम माने 11000 फैसा होबानो गारि लांनो हागोन माने गारि नायै गारि एसे बारा जानो हागौ आरोखि आरो नों जेसेबां बारा डाउन पेमेन्ट होनो हायो नोंहा मासे मास किस्तिया माने बहुत खम जागोन आरोखि बेनि थाखाय शान्तिपुर बासि रायजो राजा नोंथांमोनखौ माने बयखौबो खावलायनाय जाहैबाय जाहाथे नोंथांमोनहा बे सुजुग सुबिदाखौ जायगायावनो लायो आरो बायफैयो आरो माने जाय बिगोमा बेखौबो जाहाथे मदद होयो बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायनानै मोनसे फोसावबावनाय जोंहा बे नैबे दखानाव आरोखि गारि गोजाम जिखुनु बाइक जिखुनु कम्पानिनि जाया मानो जों बेखौ एक्सचेन्ज अफारबो होनाय जादों आरोखि दा बाहाय एक्सचेन्ज खालामनानै जोंनि गारिखौबो लांनो हागोन आरोखि जिखुनु बाइक स्कुटियानो जा मायानो जा जिखुनु कम्पानिनि बेखौ एक्सचेन्ज खालामनो हागोन जायनाखि सालायनाय कन्डिसनाव दं गारिया बेखौ होनानै गोदान गारि लानो हागोन आरोखि जोंना बे एक्सचेन्ज अफाराबो दं एक्सचेन्जआ माने गारिखौ नायनानै बिलुखौ दिहुननाय जागोन बे बिलु हिसाबै जों बिलुखौ दाननाय जाहैगोन बेखौ नोंथाङा डाउन पेमेन्टआव होनो हागोन बा फैसाबो लांदेरलायबावनो हागोन आरोखि আজি আমাৰ শান্তিপুৰ বজাৰত এটা ৰাইজৰ কাৰণে ভাল এটা খবৰ আমাৰ ইয়াতে আজি আমাৰ এজন ইয়াং আৰু এনাৰ্জেটিক ইমাৰ্জিং বিজনেছমেন বিৰখো বসুমতাৰী তেখেতে ফুংখা এণ্টাৰপ্ৰাইজ নামেদি আমাৰ বাজাজ কোম্পানী যিটো 2 হুইলাৰ শ্ব'ৰুম খুলিছে এইটো আমাৰ কাৰণে শুভ এটা খবৰ গতিকে আমাৰ এই অঞ্চলত ভিতৰীয়া অঞ্চল যিটো চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টৰ নৰ্দাৰ্ণ পাৰ্ট এই অঞ্চলত যে আমাৰ 2 হুইলাৰ্ছৰ বাজাজ কোম্পানীয়ে শ্ব'ৰুম খুলিছে ইয়াতে গতিকে আমাৰ মানুহবিলাকে আমাৰ ৰাইজবিলাকে কোকৰাঝাৰ বঙাইগাঁও ইমান দূৰত নোযোৱাকৈ ওচৰতে যিকোনো মডেলৰ 2 হুইলাৰ্ছ বাজাজ কোম্পানীৰ 2 হুইলাৰ্ছ বাইক কিনিব পাৰিব গতিকে এই অঞ্চলে ইয়াতে যে মানে এই অঞ্চলত যে শ্ব'ৰুম খুলিছে আমাৰ কাৰণে খুব ভাল শান্তিপুৰ এটা বিজনেছ হিউব হ'বলৈ গৈ আছে গতিকে তেনেকৈ মানে শ্ব'ৰুম খোলাটো আমাৰ কাৰণে এটা মানে ষ্টেপ ডেভেলপমেণ্টৰ কিবা লক্ষণ গতিকে আমাৰ বিৰখো বসুমতাৰী ইয়াং এজন বিজনেছমেন আমি তাক মানে শুভেচ্ছা জনাইছোঁ যাতে তাৰ বিজনেছটো ভালকৈ চলে আৰু ভগৱানৰ আশীৰ্বাদত কোনো মানে বাধা বিঘিনি নোহোৱাকৈ বিজনেছটো ভালকৈ চলে এইটো মই কামনা কৰিছোঁ আৰু আমাৰ ৰাইজবিলাকক মই নমস্কাৰ যাচিছোঁ আপোনালোকে ইয়াতে আহি বাইকখন ল'ব পাৰিব যিকোনো মডেলত গতিকে থেংক ইউ টু এভৰিৱান থেংক ইউ